मा बुंगोन होलायदो गुबुन हारिनो जातिनि थाखाय हारिनि थाखाय माबा मोनसे फैब्ला हारिनि बुस्थुफोरखौ नाथ्रोदनानै केन्सेल खालामनानै बे गुबुन जातिनि बुस्थुफोरखौ जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हायाव फसं फसं दोनफैदो हारिया डेभेलप जागोन। थ' खुलुमबाय मानगोनां रायजोफोर, नोंथांमोननो दिनैहाय आं मोनसे अन्थाइ खाम्फा देखायनो नागिरदों। नोंथांमोना सबसे फार्स्टआवनो नैबे अन्थाइ खाम्फाखौ नायनानै ला। बे अन्थाइ खाम्फाखौ जोंहा गायसनदोंमोन 2023 14 सेप्तेम्बराव। अब्ला समाव बिटिआरनि चिफ हिसाबै जोंहा मानगोनां प्रमद बर' सारमोन आरो डिपुटि चिफ हिसाबै गबिन्द्र चन्द्र बसुमतारी आरो हाग्रा बिफाननि EM हिसाबै रन्जित बसुमतारी। दा बे अन्थाइ खाम्फाखौ गायसनदों जोंहा कक्लाबारि समस्तिनि सिङाव थानाय सामाथाइ ओनसोल बा रुप'यि ओनसोलनि सिङाव थानाय नैबे जिखिनि गुवार फोथार नुदों बे जोंनि सिगां बल फिल्डमोन आरोना। बेल' नङा, नोंथांमोननो गासैखौबो देखायलांगासिनो आं। नैबेखिनिया जोंनि गोथैसालिमोन आरोना। नैबेफोरखौ साफा खालामजोब्बाय। बेफोर गासैबो हाग्रा गोजामोन आरोना। खामानि सोलिगासिनो दं। नै वालनि खुन्था माखा सब जाजोब्बायानो आरोना। आरो बैखिजाय एसे साफा खालामनो गोनां दंबावो। नैबेखिजाय दंफांबारिखिजाय। दा नोंथांमोना नैबे जिखिनि गुवार एरिया नुदों बेखिनियाव मोनसे बड'लेण्ड मुभमेन्ट मिउजियाम टाइप बड'लेण्ड बिग्रायनानै मुंख्लं जानाय ex-NDFB गासैखौबो लानानै मोनसे मेम'रियेल पार्क बानायनो थाखाय बे अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जादों। आरो अलरेडि खामानियाबो सोलिगासिनो दं आरो नै वालफोरनि खुन्थाखौ गायसनबायानो आरोना। नैजाबो नै। दा मानगोनां रायजोफोर, बे भिडिअखौ खालामनायनि मेन रिजनानो जादों नोंथांमोना सबसे फार्स्टआवनो नैबे लेटारखौ नायनानै लाग्रो। बे लेटारा माबेनिफ्राय इसु जानानै माबेसिम थांदों नोंथांमोना मोजाङै बिजिरनानै नायग्रो। नोंथांमोननि थाखाय बे लेटारखौ स्क्रिनाव होनानै होदों आं। दा मेनलि खोथाया जादों BTCनि सिङाव थानाय सालबारि समस्तिनि BPFनि MCLA मानगोनां दिगन्त गयारिया दानि जिथु सोलिबाय थानाय BTC हाग्रामा महिलारि सारनि सोरखारनि हाग्रा बिफाननि EMनिसिम नैबे लेटारखौ पाठायदोंमोन। माने बिथाङा बुंदों जे बड'लेण्ड मुभमेन्ट बा बिग्रायारिफोरनि मुङै अन्थाइ खाम्फा गायसननाया इलिगेल आरो रायजो राजाफोरनिफ्राय जेबो पारमिसन लायाखै होननानै बे खामानिखौ केन्सेल खालामनांगौ होननानै बिटिआर गभर्नमेन्ट बा BTC गभर्नमेन्टनिसिम बे नटिसखौ हरदोंमोन जोंहा सालबारि समस्तिनि BPFनि MCLA मानगोनां दिगन्त गयारिया। दा बाथ्राया बेसो जे बड'लेण्ड सोमावसारनानै मुंख्लं जानाय बिर जोहोलावजोफोरनि मुङै अन्थाइनि खाम्फा मोनसे मेम'रियेल पार्क हिसाबै बानायनो नागिरनायखौबो BPFनि MCLAफोरा केन्सेल खालामनो बा बाधा होनो थाखाय एसेबो लाजियासै नामा? मा केरेक्टारनि मानसि नोंसोरलाय? रायजो राजाफोरनि सिगाङाव हारिनि गिदिर गिदिर खोथा बाथ्रा बुंनानै दिनैहाय BPFआ सोरखाराव पावाराव फैफिनबाय। हारिनि थाखायथ' सिरियै मावदोना। गोदो सिगाङै जेब्ला UPPLआ 5 बोसोर सोरखार सालायदोंमोन अब्ला नोंथांमोना रायजो राजाफोरनि सिगाङाव हारिनि थाखाय जेबो मावाखै। UPPL सोरखारा जोलैनि हांगार जेबो खामानि मावाखै होननानै रायजोफोरनि सिगाङाव धुल दामनानै होदोंमोन। दिनैहाय नोंथांमोना सोरखाराव फैबाय, दिनैहाय नोंथांमोना पावाराव फैबाय, मोजां हाबा मावदोना। दिनैहाय BTC सोरखाराव डेभेलप जादों होनोब्ला क'क्राझारा 1 नाम्बार डेभेलप जादों। नाथाय BTC सोरखार समाव जोंनि बाक्सायाव नायफै, जोंनि बाक्सायाव BTC सोरखारा माबेबा मोनसेखौ डेभेलप खालामना होदों, माबेबा मोनसेखौ लुनानै होदों होननानै जों आसि थुना दिन्थिनो थाखाय जेबो गैया बाक्सायाव। दा आं मोनसे खोथाखौ बुंनो सानदों, बुङोब्लाथाय दाय गोनां रखम जाहैयो आरो BPFनि सापर्टारफोरा एसे आलौगोन आरोना, गाज्रि कमेन्ट खालामगोन। नोंथांमोननि थाखायनो बे कमेन्ट बक्सआ अन दङ। नोंथांमोननि कमेन्टखौ मेगनजों नायगोन, खुगाजों फरायगोन, खोमाजों दरन हरगोन। नैबेयाव सोनानै लाया नोंथांमोननि थाखाय। दा जुबिन गार्डनि थाखाय हाग्रामा महिलारि सारा सोरखाराव फैनाय लोगो लोगोनो 30 बिगा हा हगारनानै होबाय। आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। थ' बेनि सायाव दिगन्त गयारिया मा बुंखो? सिरि बाधा होदोंबा गासैखौबो होब्रा। सोरखौबा नासयनानै सोरखौबा बजबनाय बे नङा। दा आरोबाव हाग्रामा महिलारि सारा बुंबावदों जे आसाम सोरखारा भुपेन हाजरिका आरो शंकरदेबनि थाखाय हा नागिरबाय दं। बेनि सायाव आरो नोंथाङा मा
मा बुंगोन होलायदो गुबुन हारिनो जातिनि थाखाय हारिनि थाखाय माबा मोनसे फैब्ला हारिनि बुस्थुफोरखौ नाथ्रोदनानै केन्सेल खालामनानै बे गुबुन जातिनि बुस्थुफोरखौ जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हायाव फसं फसं दोनफैदो हारिया डेभेलप जागोन जाय बर' हारिनि जोहोलाव जोहोलावजोफोरनि थैनि बिनोमायै दिनैहाय बर' हारिया आलदा स्टेट बिटिएडि बिटिसि बिटिआर स्टेटखौ मोननो हादों दिनैहाय बैफोर मुंख्लं जानाय जोहोलाव जोहोलावजोफोरनि अन्थाइ खाम्फानि पार्ट बानायनो नागिरनायाव बिपिएफनि एमसिएलए सालबारि समस्तिनि मानगोनां दिगन्त गयारिया हेंथा होनायखौ नुनो मोनदों बेसे लाजिनांथावना जातिनि सेन्टिमेन्ट गैया नामा जातिनि सासे एमसिएलए जानानै मा केरेक्टारनि मानसि नोंथांमोनाबो कमेन्ट खालामलायसै मा बुंनो सानो बिथांनि सायाव बयबो कमेन्ट खालाम